हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव आरो बे ससे क्लिपआव नुनानै बयबो मिथिखादों जानो हागौ आं मोनसे गोदान बड' भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बैसागु बोथोरा सफैलायबाय। बेयो मोनसे गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलखौ स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोननो नाजागोन। बे भिडिअआ स्टार्टिं मुङाव दङ लिंकन बर' आरो अनजिमा बर'। बिथांमोना बे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना दासिमहालागै फुलि नायनानै लायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रनजित बर' आरो निजुरा नार्जारि। बिथांमोननि नैबे गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि डिरेक्टर आरो करिय'ग्राफारआ जादों हर्क बर'। बे भिडिअनि प्रडिउसखौ खालामदों ब्रजेन बर'। लोगोफोर, दासिमहालागै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि नैबे सिफुं क्रिएटर नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नायनानै बयबो कमेन्ट खालामगोन आरो दासिमहालागै बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैयो। बयनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामग्लायनायखौ सिगांग्रो बावहरग्रोनाय थाबाय।